खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। सरकारि अफिसारफोरा घुस जानायनि सायाव सरकारनि गोख्रों नोजोर। सानफा साफा घुस लाग्रा सरकारि साख्रि मावग्राफोरा घुस लानायाव हमजागासिनो दङ। आसामाव सरकारि मावख'आरिफोरनि घुस जानायनि हेंथायै गोख्रों राहा लागासिनो। सानसेनि उनाव सानसे हमजागासिनो आसाम पुलिसनि डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शन आसाम हानजाया घुस जाग्रा मावख'आरिफोरखौ। सरकारि मावख'आरिफोरनि घुस जानायखौ फोजोबस्रांथारनो सरकारा गोख्रों राहा लागासिनो दङ। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो सरकारनि संगालिफोरा सं दाननानै हमनो हागासिनो घुस जाग्रा माखासे मावख'आरिफोरखौ। आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंहनि गोख्रों दैदेननायाव सासेनि उनाव सासे हमजागासिनो सरकारि मावख'आरिफोरखौ। आसामनि डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शन आसामनि मोनसे हानजाया बजारि जिल्ला बाट्टा डेट इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार गुरु प्रसाद खातिनियारिखौ घुस लानायनि दायाव मैया हमनानै हाबाय आरो आयेन बायदियै साजा होनो केस रेजिस्टारबो खालामनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बेबायदिनो ALMS कन्ट्रलार लिगेल मेट्रलजि आसामनि सचेन्द्र नाथ बैश्य आरो बाक्सा जिल्ला मसुरपुर हेल्थ सार्भिसनि जइन्ट डाइरेक्टर अफिसनि हेड एसिस्टेन्ट बिपिन कलिता, मरिगाव जिल्ला एक्साइज सुपारिनटेन्डेन्ट बारसा बरा बरदलै, सराइदेव जिल्ला सापेकाटी रेभिनिउ सालेकाटी लाट मण्डल हरि प्रसाद दास, कामरुप जिल्लानि नागरबेरा रेभिनिउ सार्किल लाट मण्डल नाथ, डिब्रुगड़ जिल्लानि बिअ नवजित शर्मा, काछार जिल्लानि फरेस्ट अफिसार देब्रजित गगৈ गोबां सरकारि मावख'आरिफोरखौ घुस जानायनि सायाव हमनो हाबाय। नोंथांमोननिफ्रायबो सोरबा सरकारि मावख'आरिफोराव घुस जानो नाजादोंब्ला थाबैनो मिथिहरनो खावलायदों स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव। स्पेसियेल डिजिपि जिपि सिंहनि दैदेननाय डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शन आसाम हानजाया गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।